Hello guys, दा जों रिल्स भिडिअ बानायनो आरो रिल्स गोदान बिदिखौ मोसागोन आरो बैसागु फैसिगोन नालाय बैसागु नांहांबाय आरो दा मोसाग्राफोरा लोगोफोर जाबायना नै रावा लांबाय आरो एक्टरा नै बे जागोन आरो एक्ट्रेसा फैथ'वाखै मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है बहुत मजा आ रहा है यहाँ पे दा फाइनालि जों मोसानो नागिरबाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनानै सानदों आरो जोङो नै माबा बुंनो सानदों लोगोफोर सर्ट रिल्स बानायग्राफ्रा नाय नानि मोना मोसाहैसैलायनो एक्ट्रेसफ्रा दुब्लि बारियाव सर्ट रिल्स बानायसैनो फाइनालि मोसानो सोलोंगासिनो बेवहाय जोबहां जागासिनो आरोना नै दख'ना गानगासिनो नै प्र'आ थनगासिनो आरोना नै साद्रि मा गानाव मोसागोन नों मा गानाव मोसागोन हा आना मेखा नों मा गानाव मोसागोन नोंस्रा गाना में डेंस करना चाहता है तेरे तेरे खालि तेरे तेरे ट्रेंडिं जाबायना तेरे तेरेया फाइनालि जोबसिगोन आरोना नै रिल्स बानायनाया जोबसिगोन फाइनालि जोब्बायानो जाबाय नै जोब्बाय आरोना फाइनालि